दुखुनांथाव थारैनो जोबोद दुखुनांथाव जाथाय। निजोरा आरो निजोम गयारिनि देहाया माब्लानि समाव मोजां जाफिनगोन? मोजांनि लामायाव फैफिनगोन ना निजोरा आरो निजोमनि देहाया? जों हास्थायो थाबैनो मोजां जाथों, मानोना सुबुंथिया दाबोनो गोथाङै दं। बयबो रायजो राजाफोरनि रांखान्थि मदद मोनोब्लानो निजोरा आरो निजोम सानैखौबो गोजौ थाखोनि फाहामथाय होनो हागोन। माजबाट हालामनि बाहादुर आदर्श गामिनि नीलि गयारी आरो सन्जीब गयारीनि 13 बोसोर बैसोनि सानै जावजा फिसाजोआ थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो हरखाबै गोब्राब पेरालाइसिस बेरामाव गोग्लैनानै दं, जाय समाव निजोराया 5 थाखोआव आरो निजोमा 3 थाखोआव फरायबाय थादोंमोन। नाथाय गोलाव 4 बोसोराव देहानि जेबो गाहाम सोलायनायखौ नुनो मोनाखैसै। नखरनि लोरबां रांखान्थि हालोदनि थाखाय मोजां फाहामथाय होनो हायैयाव निजोरा आरो निजोमनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांनो हमनायसै। आथिखालाव दुखुथिया नखरा उदालगुरि नोगोरनि लाइफ प्लास फसंथानाव फाहामथाय होगासिनो दं। दुखुथिया नखरा मोजां फाहामथाय होनो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। रां अनसुंथाइ हरनो थाखाय नीलि गयारीनि माजबाट ब्रान्च सेन्ट्रेल बेंकनि 4021985198 एकाउन्ट नाम्बाराव दैथायहरनो हागोन। IFC क'ड नाम्बारा जाबाय CBI N028246 आबुङै मिथिनो थाखाय 6000935328 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन। नोंथांनि गथ' सानैखौ जों एसे देहा नोरजिया थासारि नुदों, माब्रै जानाय, माब्लानिफ्राय जानाय, माबायदि? बिसोरो 2020 निफ्रायनो जादों आरो जानायालाय। ओमफ्राय गोलैदोंमोन आरो सासेया गोलैनानै स्कुलाव गेलेनायाव गोलैनानै ओमफ्राय हान्थुआ लोरिदोंमोन आरो लोरिनानै ओमफ्राय अजानाव मुलि खायदोंमोन आरो खायनानै ओमफ्राय बिदिनो रोदा बख्रबलांबाय, बारा जालांबाय दिनैसिम। ओमफ्राय बोसोरसे जाबाय, बारासिन जानाया बोसोरसे जाबाय आरो दायो दिनैसिम। 2020 निफ्रायनो जाबोदों आरो सासेया गोग्लैनाय। ओमफ्राय सासेया जाफालांबाय आरो बिदिनो हारसिं जाफालांबाय। जाफालांबाय। उन्दैयाव उन्दैयाव मोजांथारसोमोन सासेया, ओमफ्राय इहालाय एसे माबा खालामोन आरो एसे रायलायनाया बारा फुथिखायो बेना सासेना, होमबाबो थाबायनो हायोमोन आरो। सासेना निजोरा गयारी, ओमफ्राय नै बेना निजोम गयारी। गामिया माजबाट, ओमफ्राय गामिया बाहादुर आदर्श। जेवजा गथ'फ्रा फरायबाय थादोंमोन नामा? फरायदोंमोन। सासेया क्लास 5 सिम फरायदों, ओमफ्राय सासेया ओरैनो थाखो 3 सिम फरायदों आरो। साबेसे खुदियाफ्रा? गथ'फ्रा 3। सासे गेदेर दं, 15 बोसोर जाबाय हौवासा। क्लास 9 फरायो सासेया। दा बिसोरनि फाहामथायनि थाखाय मा राहा लाबाय थादों? राहा लानाया बिदिनो अनसुंथाइ रायजो राजाफोर एसे एनै माबा डनेसन हरनायफोरजों नायदों आरो दायो एसे मदद मोनदों एसे। दा माबायदियाव फैदों? दायो एसे लाइनाव फैहांदों एसे। दा बबेयाव फाहामथाय लाबाय थादों? दायो उदालगुरि, दायो लाइफ प्लासाव दं आरो। रायजो राजाफ्रा गथ'फोरखौ नुनानै अननानै माबा एसे एनै अनसुंथाइ हरोबा मोजां जागौमोन आरो फाहामथाय होनो थाखाय। क्रिसमासनि बाम्पार अफार। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।